खुलुमबाय। एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल पार्टियाव जइन जानायनि उनावनो बिपिएफनि गोबां मानसिफोरा दिपेन बर' बिथांखौ टारगेट खालामनायखौ नुनो मोन्दों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बुंदोंदि दिपेन बर' बिथाङा एबसुआव थानाय समावबो अपेनलि इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामबोखादोंमोन होननानै सांग्रां ब्रह्म बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि रायजो राजाफोरा बिपिएफ पार्टिजों दङ आरो दिपेन बर'नि एगेन्स्ट बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटआनो देरहागोन होननानै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा एबसु फरायसा आफादखौ खावलायदोंदि एबसु फरायसा आफादा बे बारनिफ्राय राजनिति आफादफोरखौ सापर्ट खालामा, बेखौ बिथां सांग्रां ब्रह्म बिथाङा खावलायदों। आरो लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंदोंदि दिपेन बर' बिथांनो रावबो भट होनो नाङा होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे एबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारी आरो सेक्रेटारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोनाबो खनसेहैनो इउपिपिएल पार्टियाव थांनांगौमोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंदों, मानोना बिसोर इउपिपिएलनिसो मानसि होननानै बिथाङा बुंदों। बिथांमोना एबसुनि मान सन्मानखौ नस्थ' खालामगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मैया बुंदों। दिपेन बर'नि हेंथा बाथ्रा बुंनायखौ लानानै दिपेन बर' बिथाङा बुंदोंदि दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों दिपेन बर' बिथाङा पार्सनेलि जेबो सुथुर गैया। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा माब्लाबा हारिनि बाथ्रा बुङो आरो माब्लाबा गुबुन हारिखौ होबथानायनि बाथ्रा बुङो। एक्सुवेलि बिथाङा मा टाइपनि मानसि, बेखौ दिपेन बर' बिथाङा बुजिना मोनाखै होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। आरो लोगोसे जुदि दिपेन बर' बिथांखौ फेजेननोब्ला अदालगुरियाव केम्प खाना थाफैनानै खामानि मावनानै दिन्थिफै होननानै दिपेन बर' बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ खावलायदों। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो दिपेन बर' बिथांनि एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखौ लानानै दिपेन बर' बिथाङा हाग्रामानि एगेन्स्ट जेबो बाथ्रा बुंथ'वाखै। बिथां दिपेन बर'आ डेभेलपमेन्टनि खामानि मावनो नागिरदों। बिथाङा गासैबो हारिनिफ्राय मदद नागिरदों। दिपेन बर' बिथांखौ अदालगुरिनि भटारफोरा बे बाराव सापर्ट खालामनानै बिथांखौ एमएलए जाहोगोन ना जाहोआ, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। बिपिएफनि इएम रबिराम नार्जारि बिथाङा मैया बुंदोंदि कुसुगाव समस्टिनि 1100निबो बारा इउपिपिएलनि मानसिफोरखौ बिपिएफ पार्टियाव जइन जाफैदों होननानै बिथाङा मैया बुंदों। आरो बेबायदिनो बिपिएफखौ आरोबाव स्ट्रं खालामबाय होननानै रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे दिनैनि सानाव कुसुगाव समस्टियाव इउपिपिएल पार्टिखौ जिर' जाबाय होननानै रबिराम नार्जारि बिथाङा मैया बुंदों। इउपिपिएल पार्टिया 2026 मायथाइनि एमएलए इलेक्सनखौ गेलेनो थाखाय स्निजोन केन्डिडेटफोरनि मुंफोरखौ मैया फोसावनानै होनायखौ जों नुनो मोन्दों। अनिन्द बसुमतारी बिथाङा से नं गसाइगावनिफ्राय इलेक्सन गेलेगोन। इउपिपिएल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि बिथांखौ 2 नं दतमा समस्टिनिफ्राय इलेक्सन गेलेगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो 3 नं क'क्राझार समस्टिनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा इलेक्सन गेलेगोन। प्रमद बर' बिथाङा 43 नं तामुलपुर समस्टिनिफ्राय एमएलए इलेक्सनखौ गेलेगोन। नेरसोन बर' बिथाङा 45 नं भेरगाव समस्टिनिफ्राय इलेक्सन दारायगोन। दिपेन बर' बिथाङा 46 नं अदालगुरि समस्टिनिफ्राय इलेक्सन गेलेगोन। आरो कमल सिं नार्जारि बिथाङा 20 नं बिजनि समस्टिनिफ्राय इलेक्सन गेलेगोन। तामुलपुर समस्टियाव बिजेपि पार्टिनि लिडार बिस्वजित दैमारि बिथांखौ नाङा होननानै बिपिएफ पार्टिनि लिडार इमानुवेल मुसाहारि बिथाङा मैया बुंदों। तामुलपुर समस्टियाव बिस्वजित दैमारि बिथाङा 2006 मायथाइनिफ्राय जेबो खामानि मावबोआखै। दिनैसो इलेक्सन सफैनायखाय धुमकेतु बादि फैनानै जायगा आवग्रिनो फैदों होननानै इमानुवेल मुसाहारि बिथाङा बिस्वजित दैमारि बिथांखौ बुंदों। बिस्वजित दैमारि बिथाङा माब्लाबा टांलायाव खामानि मावो आरो माब्लाबा भेरगावआव खामानि मावो, नाथाय तामुलपुराव जेबो खामानि मावाखै होननानै इमानुवेल मुसाहारि बिथाङा बुंदों। बिस्वजित दैमारि बिथांखौ तामुलपुराव केन्डिडेट होयोब्ला बिपिएफ पार्टिहा जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै इमानुवेल मुसाहारि बिथाङा बुंदों। तामुलपुराव बिपिएफ पार्टी आरो बिजेपि पार्टिनि गेजेराव केन्डिडेटखौ लानानै दावराव जानायखौ जोङो नुनो मोन्दों। कंग्रेस पार्टीनि लिडार गौरब गगै बिथाङा बुंदोंदि बे बाराव आसामनि chief minister doctor Himanta Biswa Sarma बिथांखौ चिफ मिनिस्टार पस्ट एबा सिटनिफ्राय बोखारनाय जागोन होननानै गौरब गगै बिथाङा मैया बुंदों। आरो आसामाव झारखान्डनि आदिबासिनि जेएमएम पार्टीया आसामाव इलेक्सन केम्पेइन खालामनो फैगोन आरो बिथांमोना बिजेपि पार्टीनि एगेन्स्ट इलेक्सन केम्पेइन खालामफैगोन। आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि 22था आफादफोरजों मैया सावरायनानै कंग्रेस पार्टीनो भट होनो नाङा होननानै 22था आफादफोरखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायदों। इरान हादोरनि फरेन मिनिस्टार आब्बास आराक्सि बिथाङा बुंदोंदि बे दावहाया ओरैबायदि जोबहैनांगोन दि इरान हादोरखौ इयुनाव आरोबाव सुथुर हादोरफोरा गाग्लोबनो गोहो खालामा, बेबादिसो बे दावहाखौ फोजोबनाय जागोन। दा आमेरिका आरो इजराइल हादोरा इरान हादोरजों दावहा नांनानै सोलोंथाइखौ मोनबाय होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांमोना माबायदि हादोरजों दावहा नांदों बेनि सोलोंथाइखौ मोनबाय होननानै इराननि फरेन मिनिस्टारा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बिथांमोना गावसोरखौ रैखा खालामनो जेबो गिनाय आरो लाजिनाय गैया होननानै बुंनानै लादों आरो बे दावहाखौ बिथांमोना सालायलांबाय थागोन। इरान हादोरा जेब्लासिम बिथांमोननि सुथुर हादोरफोरखौ सोलोंथाइ होनो हाया, अब्लासिम बे दावहाखौ सोलिबाय थागोन एबा कन्टिनिउ जाबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। इरानजों दावहा जानायनि उनाव दा आरोबाव पाकिस्तान आरो आफगानिस्तान हादोरजोंबो दावहा जानायखौ नुनो मोनदों। थांनाय 48 घन्टानि गेजेराव पाकिस्तान हादोरा आफगानिस्तान हादोरनि काबुलाव 270 रकेट गावहरदों। पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि दावहायाव 400 जन सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो 250 जनसो सुबुंफोरखौ आफगानिस्ताननि काबुलाव जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। जों दा नुनो मोनदों गोबां हादोरफोराव दावहाया जागासिनो दङ, जेरै रासिया, इउक्राइन, आमेरिका, इजराइल आरो इरान, बेफोरबायदि हादोरफोराव दावहा जानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो गोबां हादोरफोराव दावहा जादों। इन्डिया आरो पाकिस्तानजोंबो दावहा जानोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीराव जोंनि इन्डियानि आर्मिफोरा रेडि जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। मानोना मैया पाकिस्ताना अपेनलि आफगानिस्तानखौ एटेक खालामदों। बेबायदिनो पाकिस्तान हादोरा जोंनि इन्डिया हादोरखौबो हरखाबै एटेक खालामनो हागौ। बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीराव जोंनि इन्डियानि आर्मिफोरा रेडि जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। रायजो सभा एमपिनि इलेक्सन जागासिनो दङ। बिहाराव गासै मोनबा सिट एमपिनि सिटआ खालि जानानै दङ। बे मोनबाबो सिटआव एनडिएआनो देरहानो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। उरिसा स्टेटनिफ्रायबो साथाम एमपिफोरा एनडिएनिफ्रायनो देरहानो हाबाय। बिजेपि एनडिएखौनो जेरावबो देरहानो हानायखौ जोङो नुनो मोनदों। आसामाव दिनै खायफा जायगाफोराव हराव 50% अखा फैनायनि चान्स दङ। फैगौ सुकुरबार, सुनिबार आरो रबिबारसिम आसामनि खायफा जायगाफोराव अखा फैनायनि गोबां चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। जोंनि आसामाव बे साननैसो हराव अखा फैनायनि गोबां चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.